Hello everyone, good morning बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो आंनि बे दिनैनि भिडिअखौहाय फुरायै नायलांजोबगोन होननानै दिनै बन्द 28 जानुवारि माने गोथार बाथौ साननि बन्द आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै हमफैलाय मोखां सुखांनाय लोगो लोगो आंनि रुटिन बायदि आं दा खामानिखौ मावनो आखायाव लाबाय ओमफ्राय दा लोगोफोर जोंहा बिमा फिसा सानैजों माने गोनो गोथो जालागासिनो आरोना मिस्ट्रिफोरखौ फैबाय साननानै ओमफ्राय माने थांहां थाङाहां आरो ओरै फिसालायाबो माने भिडिअ लादों बिमाखौ थ' गोनो गोथो जालागासिनो आरोना थांनो ना भिडिअ लानो थ' दसे माने आंजोंनो थाफाबाय गथ'आ ओमफ्रायहाय दा नोंथांमोना नुगासिनो दङ बिथांजोआ दै लुगासिनो आरोना फुलाव दै लुबायनो फुलाव दै लुबाय जै फुलाव दै लुबाय ओरैबायदि गोसोखौ गोजोननाय मोनो लोगोफोर नङाबा गोरान गोरान जाफाबाय थायो आंनि गोसोआ थ' बेखायनो आङो मर्निं आरो इभिनिं दै लुयो आरोना लोगोफोर थारैनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय बे समाव मिस्ट्रिफ्रा थारैनो फैमारदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर जायगायाथ' गैया ओरै माने सानसुनि जाखांनानैसो आङो बे जि जोमखौ सुस्रांनाय जाबाय आरोना लोगोफोर माने बिदिनो जायो गालाय गुजाय माबा मोनसे मावबा माबा थालाङो माने बेफोर जिफ्रानो थालांदोंमोन आरोना दा आङो बेयावनो जायगा एसे दिहुननानैहाय फिसाफोरनि जिखौ ओरै माबा सुस्रांनानै होबाय आरो नै इउनिफर्मथ' सुथारखानांगौ लोगोफोर उफाय गैया थ' आङो सुनानै लाबाय सानफ्रामबो बेनोसै आरोना लोगोफोर सोलिगासिनो दं खामानि दिनै एसे आवगायसिनलायबाय आरो गाबोन जुदि फैयो अब्ला गाबोनबो आवगायसिगोन आरोना बे समावनो सम बानायखायाबानो जाया थ' ओंखायनो हुलुस थुलुस काटमिस्ट्रिबो दङ ओमफ्राय न' बानायग्राफोरबो दङ ओमफ्राय दा माने कालार फोननो लादों न'खौ कालार फोनाखैमोन नालाय लोगोफोर दा कालार फोनहांहां आरो सारा फोननो रेडि जादों आरो माने ओरैनो मिस्ट्रिफोर नायथावथावैनो गाव फोननो नागिरदों आरो टाइम पास दा जुदि फोननाय जायो अब्ला नोंथांमोनजों बेखौबो शेयार खालामगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनजों आङो कालार फोननायखौ शेयार खालामगोन होनना बुंनाया माने दिनै कालारखौ फोनथ'ला जाहैदों माने दा मिस्ट्रिफोरखौनो नायगासिनो आरोना आं होनदोंमोन माने मानो फोनबावनो हाजिरा होदो फोनग्रा मेरला दङ नङा होनब्ला ओमफ्राय दा गाहाबो ओरैनो थानो बायो दा आं सानबाय माने गावनि गोसो बायदि गाव खालामथोंसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा दुगैबाय एरिबाय गस्ला गानना लाबाय ओमफ्राय दा नायनोसै बेसे आवगायखो नोंथांमोनाबो नुगोन आरोना ओमफ्राय आं दा खामानिखौ नायहैनो सानदों बाहेरायाव आरोना माबायदि माने आङो ओंखारलांथ'वाखै दासो नायनोसै आरोना आंबो खामानिया बेसे आवगायखो नायदो नै लोगोफोर बेसेबां जाहांबाय आरोना ओमफ्राय नाहरलाय सानाबो सोनाब फैसालियाव माने दोबैहां जाबाय आरोना ओमफ्राय टाइमबो जाबाय साहा होनायनि थ' आङो साहा फुदुंनाय भिडिअ लालाबाय थायासै बिसोरनो होबाय आरोना साहा लाल साहा होदों लोगोसे बिस्किट ओमफ्राय काट मिस्ट्रिफ्रा बे समावनो सम थांग' लायबायमोन आरोना बिसोरा माने दिनै साहाखौनो गरदसेबो मोनलोंलाङासै थ' बिसोरसो मोनलोंबाय आरो लोगोफोर दा आङो बिसोरनो साहा होबाय बिसोरो लोंगासिनो दं आरोना ओमफ्राय फिसा सानैनोबो होनोसै गाइखेर आंबो लोंफानोसै आरोना नायदो नै लोगोफोर फिसाजोनि जानाय आरो लोंनाय नायनायखौ आरोना लोगोफोर माने बिफानि मबाइल मोनदों नालाय थ' भिडिअ लानायखौ मिनिदों आरोना नायगासिनो आरो माने आंनिखौथ' बारा मोनखाया बिसोरो बिफानि दंथ'योखाय माने नायगासिनो आरो हरै फारसे मालाय साहा लोंखांग्रोमोना होथारबाय आरोना खामानिखौ स्टार्ट खालामफिनबाय बिसोरो दिन हाजिराबाथ' बेफोरबायदि थैसोमामोन थ' गावसोरो माने सक्ति नालाय ओंखायनो एकदम टाइमखौ एसेबो माने लस खालामा आरोना दा नैबावबो मावनो लाबावदों साना गैला माथो दोबैलांबाय साना आयौ जारांरां दंमोन दा गैला नै मोनासिननायखाय साना गैला
लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय खामानिया बेसेबां आवगायखो दा बिसोरो बिटिखौ थिखोगासिनो दं आरोना। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय आरो जायफोर नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बाय बाय।